কারণে যাওয়া ছিল 26 কিলোমিটার ডিস্টেন্স মই কমপ্লিট কৰিলো 2 ঘন্টা 10 মিনিট। Saya बर हारिनि नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो आंनि बे चेनेलाव बराय लागोदों। दिनै नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मैया जे क'क्राझाराव जानाय जोंनि BTC जों खुंजानाय सेन्ट्रेल सेलेक्शन बोर्ड जों खुंजानाय जेनेखि फरेस्ट गार्ड आरो फरेस्टार बिनि खारनाय एबा थाबायनाय बियो मैया जानानै थांबाय। बावहाय हौवा आरो हिनजाव बट मोननैबो बाहाय जानानै थांबाय आरो बिनि गेजेरजों नुदों गोबां माखासे जाखांफुनाय लाइमोन सेंग्रासा सिख्लासाफोरा दिनै बुहुत खम समनि गेजेरावनो बिथांमोना दिनै खारनानै सफैनो हादों। बेजों लोगोसे आंनि स्पेसियली बे भिडिअखौ बानायदों आङो हाग्रामा महिलारि सार आरो CSB बर्डनि चेयारमेन सारनिसिम एकदमबारे जेन' बे भिडिअआ मोनहैयो। माने आङो जाहैबाय मा BTCनि बासिन्दा हिसाबै आं बेखौनो खावलायनो नागिरदों। थारमाने दिनैसिमबो गोबां मानसिफ्रा गोबां माने रायलायदों। आं लुगैदों कि जेनुइन मोनहो एकदमबारे जेनुइन ट्रेन्सपारेन्सि जेन' खालामथारो बेखौ आं आखाइ खबज'नानै खावलायबाय। हाग्रामा महिलारि सार नोङो एसे इनिशिएटिभ लाथारनांगोन आरो मासिगिरि साराबो बिनि सायाव इनिशिएटिभ लानांगोन। मानो होनना बुङोबा दिनै सेन्ट्रेल सेलेक्शन बोर्डनि मासिगिरि साराबोथ' माने बुहुत एक्सपिरियेन्स गोनां मानसि, समाजनि गोबां खामानि मावनानै फैनाय मानसि आरो समाजनि गोबां खामानिफोर मावबोनानै जेंना जेथोफोरजों लोगो मोनबोनानै आरो बै जेंना जेथोफोरखौ सुस्रांबोनानै दिनै आजिरा लानाय सासे सुबुं। दा बेनिखायनो आं खावलायगोन सारमोन प्लिज अन्नानै ट्रेन्सपारेन्टलि खालामथारो। जाय बेक्तिया जाय केन्डिडेटआ जेरावबो बिथांनि खारनायावनो होन बिथांनि बारनायानो होन बा बिथांनि फिजिकेल बिथांनि रिटेन टेस्ट बा बाइबा जेरावबो जाय मोजां रोखोमै उथ्रिसार जानो हायो जे बैफोर केन्डिडेटफोरखौ जेन' अन्नानै प्लिज जेरैखि जाया राहायैहाय बिथांमोनखौ साख्रि मोननायनि बेबस्थाखौ खालामनानै होयो। स्टेट गभर्नमेन्टआव आसाम गभर्नमेन्टआव जेरै डायरिनि गेजेरजों आसाम डायरि रिक्रुटमेन्टनि गेजेरजोंहाय दिनै गोबां लाइमोनफ्रा दिनै साख्रि बाख्रि मोननो सुजुग मोनबाय। खुनु थाइसेबो घुस होनाङालासेनो थन्न'यै जाय जेरै गावनि रोंगौथि जों जेरै मोनफुंनो हाबाय थिग बिदियैनो BTC आवबो स्टेटआव जेरैबायदि आसाम डायरि रिक्रुटमेन्टनि गेजेरजों बेफोरबायदि साख्रिखौ होदों थिग बिदिनो थाइसेबो रां होनाङालासेनो BTC आवबो अन्नानै प्लिज जे बेफोरबायदि साख्रिखौ होनायनि पलिसिखौ लाथारो आरो बेखौ माने गोथारजों सैथोयै सायख'यो। खुनु रावनिबो खोथाखौ जेन' जोंना CSB बर्डनि मासिगिरि सारा खोनासङा आरो हाग्रामा साराबो खोनासङा जे खुनु लिगेलि जेन' मोनहैयो। जाय खारनायाव हाबाय बारनायाव हाबाय बा फिजिकेल फिट जाबाय रिटेनावबो पास जाबाय जाय अरेलाव पास जाबाय जेन' बैफोरबायदि बिजाथिया एबा केन्डिडेटखौ मोनहैयो मोनफुंनायाव मदद खालामो बेखौ आं सारमोनखौ खावलायदों। मानोना दिनैसिमबो BTC आवहाय फोथायनाय दं जे सारा सरासनस्रा बै गामि सिङाव थानाय रायजो राजाफ्रा फोथायो जे फैसा होआबा साख्रि मोना होननाय बाथ्राखौ फोथायो आरो स्टेटआवबो बै समाव बुंदोंमोन जे फैसा होआबा साख्रि मोना होननानै स्टेटआवबो बेफोरबायदि होनदोंमोन। 3 लाख 4 लाख 5 लाख 8 लाख गाहामसिम साख्रि फैसा होआबा साख्रि मोना होननानै स्टेट गभर्नमेन्टआवबो गोबां मानसिफ्रा बिदिनो साननानै पार्टिसिपेट खालामामोन। नाथाय जेब्ला 2022 आव जेब्लानाखि स्टेटआवहाय आसाम डायरि रिक्रुटमेन्टनि गेजेरजोंहाय सेलेक्शन खालामबाय प्रसेस खालामबाय बिनि थ्रुयै खुनु थाइसेबो रां होनाङालासेनो केन्डिडेटफ्रा मोनबाय। थ' बिनिफ्रायसो बिसास खालामनानै दिनै आसामाव अहर दिनै बुहुत केन्डिडेटफ्रा जायफोर एप्लाइ खालामाखै बिथांमोनाबो दिनै खालामनो लादों। मानोना बे जाबाय हेमेन्त बिश्व शर्मा सारनि नेतृत्वआव बिथांनि दैदेननायावहाय दिनै गोबां रोंगौथि गोनां लाइमोनफ्रा दिनै साख्रि मोननो सुजुग मोनबाय। इभेन थाइसेबो फैसा गारनाखै। फैसा गारनांदों होननानै बुङोब्ला बिथांमोना बै इन्टारभिउआव खारनो थांनायावहाय
गारि भारा जानाय लोंनायनि खरसा बेफोरबायदिल' आबाद बाखि बिथांमोना थाइसेबो फैसा होनो हायाखै थिग बिदिनो जोंनि BTC आवबो खुनु सोरनिबा बुंनायजों सोलिया नैबे सोरबा EMनि फिसालानो बा EMनि खुरमानो नैबे MLAनि खुरमानो MLAनि जाथि बंस'नो नैबे ओरैनो उमा मोखानो फोरलानो जोंना बेफोरबायदि होननायखौ खोनासङा बेखौ आं खावलायबाय हाग्रामा सारखौ आरो CSB बर्डनि चेयारमेन सारखौ जाय माने जेरावबो आखा फाखा जादों जेरावबो हाजोबदों जेन' बैफोरबायदि बिजाथिया साख्रिखौ मोनफुंनो हायो बेखौ आङो सारमोनखौ खावलायदों मानोना जों दिनै मोनदों 157टा पस्टनि गेजेरावहाय दिनै 52,000 जन मानसिफ्रा जुदि एप्लाइ खालामदोंबा साननो गोनां बाथ्रा दा गतिके बेवहाय एकदमबारे मोजां थन्न नोंथांमोना जों नायो इसोरा नोंसोरखौ मदद खालामगोन सापर्ट होगोन इसोरा नोंसोरनो बोर होथों गोलाव बोसोर जोरबावनायनि थाखाय जेन' नोंसोरो बेफोरबायदि बोर मोननो थाखाय थन्न माने नायनानै खारनायाव जाय हाबाय फिजिकेलि जाय फिट जाबाय रिटेनाव जायफोर हाबाय अरेलावबो जायफोर हाबाय स' बैफोरबायदिनो जेरावबो माने पास जानाय मानसिफोरखौ जेन' साख्रिखौ मोनहैयो खुनु बेफोरबायदि माबा मोनसे होनाय लानाय बेफोरबायदि माखासे पाब्लिकफ्रा सरासनस्रा सादा बुसा मानसिफ्रा एबा रायजो राजाफ्रा जाय गामि सिङाव थायो एबा टाउन सहराव जायफोर थायो बिथांमोना दिनै जायखौ फोथायदों बे जायखौ माइन्डसेट बिथांमोना दिनै सोनानै लादों आरो गोरबोआव जाय सोनानै लादों बैफोरबायदि सान्थिफोरखौ जेन' बोखारनानै गैया खालामनो थाखाय आरो कम्पिटिसनखौहाय माने हाइ खालामनो थाखाय जेन' बे बिसासखौ माने खालामथारहोयो मानोना बयनिबो रायजो राजानिफ्राय जे ओरैबायदि मोनसे बिसासखौ दिन्थियो सार हाग्रामा सार आरो CSB नि मासिगिरि सार जे नै माथो फैसा होआब्लाबो BTC आवबो साख्रि मोनोलाय माथो फैसा खारनो बारनो हाबानो खारनो बारनो हाबानो लिरनो फरायनाय जेरावनो हाजोबोब्लानो साख्रि मोनमारोलाय होननाय बेबायदि मोनसे बिसासखौहाय जों जोंनि BTC आबो लाबोनानै होफैनो हायो रायजो राजाफोरनि गेजेराव आरो बादायारिफोरनि गेजेराव एबा केन्डिडेटफोरनि गेजेरावहाय बेखौ आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय दुंबुरै खावलायदों आङो फोथायदों जे बे फरेस्ट जायफोर फार्स्ट BTC गभर्नमेन्ट जे मा होनो दा BTC आव हाग्रामा सार सिबिजानायनि उनावहाय फरेस्ट जि खुंजेनबाय फरेस्टार आरो फरेस्ट गार्ड बेवहाय माने थख'यै जायफोर जेरावबो रोंगौथि गोनां जेराव केन्डिडेटफ्रा मोननो हायो आरो बे मोनथार होनायनि माखासे पलिसिखौ लायो खुनु गुस थुसनि खोथा बेफोरबायदि खालामा बेखौ आं खावलायबाय CSB बर्डनि मासिगिरि सारखौ आं खुलुमनानै खावलायदों सार आरो हाग्रामा सारखौबो आं खुलुमनानै खावलायदों अननानै जेरै BTC आव बै फैसा होआबा मोना साख्रि बाख्रि मोना होननाय बै सान्थिफोरखौ सुबुंफोरनि गोसो गोरबोनिफ्राय बोखारनानै गारहोनो हानायनि बायदि बेबायदि मोनसे जेनुइन सेलेक्ट खालामनानै दिन्थिनो सार बेखौ आंनिफ्राय दुंब्रुदै सारखौ खावलायनाय थाबाय मानोना दिनैसिमबो BTC आव माने फोथायनाय गैया जे BTC आव नोङो सोरखौबा EM खौ हमनांगोन सोरबा MLA खौ हमनांगोन होननाय बाथ्राया दिनै रायलाया नङा गोबां मानसिफ्रा दिनै रायलायो दा बैफोरबायदि नेगेटिभ माखासे थट्सफोरखौ जोङो बिथांमोननि गोरबोनिफ्राय बिथांमोननि गोसोनिफ्राय बिथांमोननि ब्रेननिफ्राय जों वाश खालामनांसिगोन आरो जायनो फरायो जायनो खारनो बारनो हायो जाय जेराव फिट बेनो मोनो बाय खुनु थाइसेबो फैसा होनाङा होननाय बेबायदि बिसासखौ जों सुबुंफोरनि गेजेराव जेन' सारमोनहा बिलाइनानै हरो आरो फोथायनायखौ गोसारहोयो बेखौनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय सारमोनखौ खावलायबाय जोंनि BTC नि CSB बर्डनि मासिगिरि सार आरो हाग्रामा सार माने हाग्रामा साराबो बिनि सायाव माने मोजां नोजोर होनांगोन मानोना सारा जुदि मोजां नोजोर होआबा जेरै स्टेटआव हेमेन्त बिश्व सारा नांगौ रोखोमै इनिसिएटिभ लानानै माबा बिथोनफोरखौ होबाय थायो थिग बिदिनो हाग्रामा साराबो चिफ जानानै मोजाङै जेन' बिथोनखौ होबाय थायो आरो थन्न जेनुइन मानसिफ्रा जेन' रोंगौथि गोनां मानसिफ्रा मोनहोनाय पलिसिखौ लायो थाइसेबो फैसा होनानै साख्रि मोनहोआ आं बेखौ आंनि गोसोनिफ्राय खावलायबाय खुथारै प्लिज